आइनि मानि दल उंगे जोतो तिनि बो आतेस्तारि चिनि बो बाग्रा दागे मोबाइल तिनियो बस हुबुं जाया नुया खिये तिनि चिनि बो एसे चिनि हानिम सारं बो ये बिनि आसु जरा वसे जोंनो सेक्रिफाइस खेतो हा हिंके बो आसु तिनि जरा को बो माइ जाया को जों आबो को खना तो साथाम काहा साब्रै काहा हिये जों खापं दिक्लायो के ओं बो ये बुं बिनि साकु थेरो बुं ओंमन बो ये बुंले तों पाया जा पाया रंजकनि माइ खालाय बेसि बुं जा तो मायु केनिमा बुं आसुन जरा वसे जोंनो आसु खे खेतो हा के जों मसानि ओंगे 20 कांनि चिनि मसा बबि सनि पान्दावो जों उमारो जोतो फाइदि बो लामागो नांखुलाय फाइदि हिये आं माक्साइ फियो मा मिंगे जों उमारो से नाइदि मसानो बहुत ताचि सा तो ये जों बा तो मो आबोनो चिंता खेलाये तिनियो बो चिनि मसारोले 20 कांवले लामाम नाक मा बाइसे सफायने हा के ओंगे आबोदिन खेने नुगे चिनि बो बाग्रा आसुन जरा के जोंनो प्राइदि तो फायो केम जों बो लगे वो जोतो चिनि मा